हेलौ लोगोफोर खुलुमबाय गोजोन मोनाबिलि नोंथांमोनखौ आंनि एसएस फेमिलि इउट्यूब चेनेलाव फिन खनसेबाव बरायहरनाय थाबाय। आं दिनैहाय मोनसे खोथानि सायाव सावरायगोन। बे खोथाया जाहैबाय जोंना आंनि मा होनगोन आङो बिखुनजो आरोना आइ जायो मामि एसबि बरो निउज चेनेलनि अनार सिबि रानि बिथां। बे आइया covid-19 बेमाराव गोग्लैनानै दंमोन। दा बिथाङा इसोरनि अननायाव मोजां जाबाय, थेवबाबो रिकभार जाथ'वाखै आरोना। ओमफ्राय आं बेखौनो बुंनो सानो नोंथांमोनहा बयबो सेफै था, सेफटि था जानाय लोंनाय। आरो बियो मामिया होनदों जे मैगं गोथांनिफ्राय जादों खोमा बिदि होनदों। माने बिथाङा बाजार खालामहैदोंमोन खोमा, ओमफ्राय मैगंफोरखौ मोजाङै सान्दुंफ्राव फोरानासैमोन खोमा, ओमफ्राय दांनानै ओरैनो जेनेबा जानोखौ रावबो हमथानो हाया, जागोनखौ मिथिखायो। मोनसे जाथाय जानोब्ला माबा मोनसे जानोब्ला रावबो जागोनखौ मिथिखाया, आरो मिथिखानायमोनब्ला रावबो बेबायदि उइदाउट केयारफुल थानाय नङामोन आरोना। बयबो केयारफुल थागौमोन। बेबायदि एक्सिडेन्ट होननांसिगोन बिनि covid-19 साग्लोबजानायखौ। आसा खालामो इसोरा बिथांखौ थाबैनो मा होनो मोजां खालामगोन, आरो मोजाङैनो मोजां बिथाङा सिगांनि बायदिनो रेगुलारै जेरैबायदि निउस होदोंमोन बेबायदिनो निउसखौ होफिननो हागोन होननानै आसा खालामनो थाबाय, आरो थाबैनो रिकभार जागोन होननानै आसा खालामनो थाबाय। दा बेखौ लानानैनो आंनि गोसोआव मोनसे सोंथि फैदों, अब्ला जोङो बाजाराव मैगंफोर बायनानै लायोब्ला ओरैनो सुनानैल' जानाय नंला, जोङो बेखौ मोजाङैनो सान्दुंफ्रावबो फोराननांसिगोन, सुनानै सान्दुंआवबो फोराननांसिगोन। आरो जोङो बांसिननिफ्राय बांसिन केयारफुल जानांसिगोन आरो गिसिननांसिगोन जोङो covid-19खौ। मानो होनबा मानसिफ्रा बांद्राय गियामोन, बांद्राय जेनेबा नर्मालाव थायोमोन। दा आङो न'खरनि मानसि हिसाबैनो बुंदों, मानो होनबा आंनि बिखुनजो जायो बे मामिया। ओमफ्राय आङो बेखौनो आङो बिराद बोरैबा मोनदों आरो बिथांखौथ' लोमजादों होननानै जोङो मिन्थिखादों। ओमफ्राय आङो बे वाट्सएपफ्राव बिदि रायलायनाय जायाखै, आं नुदों बिथांनि भिडिअखौथ' आं नायबाय थाखायो रेगुलारैनो। ओमफ्राय बेयाव आङो लोमजादों नर्माल सानदोंमोन, खिन्थु बिथाङा दिनैहाय दा बावैसो भिडिअ हगारदोंमोन मोनसे, बिथाङा कर'ना भाइरास जादों, covid-19 साग्लोबजादों। ओमफ्राय आं बिराद गिनाय मोन्दों आरो, ओमफ्राय बोरैबा गोसोखौनो बोरैबा साननाय फैदों आरो बेनाव जाबाय बेबायदि साननाय फैदों आरोना। ओमफ्राय जाथाव आं नुहुराखैमोन, मानो होनबा बिसोर मामिमोनहा बिराद सेफटि थायो होननानै गावसोर खोन्थाखायो। बिदि खालामो जोङो, बाजाराव थांब्लाबो बिदि गारि मथर बाइकफोरजों थांबाबो जों मटरफोरखौ सेनिटाइज खालामनानै सुजोबो बेबायदि होननानै मामिया एसेबाबो खोन्थादोंमोन नालाय। ओमफ्राय आं जाथावथाव नुवाखैमोन आरो, थेवब्लाबो जायो नुवाखै। बेखायनो आसा खालामो नोंथांमोनहा बयबो सेफै थायो, बयबो एसे गिदो, बयबो गभर्नमेन्टनि रुल्सफोरखौ मानिनानै सोलिदो, बेनो आरो गोबांखौनो नुदों जोङो मिडिया फेसबुकफ्रावबो नुदों कि बुजानाय, कारफिउ सोलिनाय समाव थांनायाव बुजानाय मानाय, बेफोरबायदि बुजास्लाय covid-19 गाग्लोबजानानै बिदि खस्थ' मोनस्लाय जों बयबो न'आवनो थानानै गावखौनो सेफै लाखिनायानो आंनि थाखाय बेटार। ओमफ्राय आं सानो बे मामिया थाबैनो रिकभार जागोन, इसोरा बेखौ थाबैनो मोजां खालामगोन, आरो बिथाङा सिगांनि बायदिनो रेगुलारै निउसखौ होलांबाय थानो हागोन। बेखौनो आङो बुंनो सानो, आरो बेखौ बुंनायजों लोगोसेनो नोंथांमोनखौ बयखौबो गावखौनो सेफै लाखिगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। गोजोन्थों।